हेलो लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै बेसेबा गोबावनि उनाव आङो दिनैसो भिडिअ बानायदों आरोना ओमफ्राय बे आं दा भिडिअ बानायबाय थानाय मबाइला केमेराया एसे हामा जाबाय आरोना ओमफ्राय एसे गुंग्लाग्ला नुयो आरो एसे खुया खुया नुयो होमबाबो आं दिनै भिडिअखौ गोबावथार जाबाय नालाय भिडिअखौ बानायथारनोसै होननानै बानायबाय आरो ओमफ्राय आङो मबाइल गोदान लानायनि एसे प्लेन बानायगासिनो जाथ'वाखै लासिगोन आरो मबाइल गोदान लासिगोन होमबासो मबाइल गोदान लाबासो आङो भिडिअखौ रेगुलार बानायबाय थासिगोन आरोना मबाइलनि केमेराया मोजां नङा नालाय आङो दा लाबोनो हाथ'वाखै भिडिअखौ माने नुनायावबो बोरैबा नुयो नालाय एसे बोरैबा खुया खुया नुयो दिनैनि भिडिअआनो जाबाय माने दाख्लैबावैयो मुसलपुराव एसे मिथिं गेदेरथार जादोंमोन ना सेल्फ हेल्प ग्रुपनि माइनाव सोरां बिथांखिनि चेक राननाय मिथिं जादोंमोन बेयाव ओमफ्राय माने जोंनियावबो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप दं आरो ओमफ्राय जोंबो बे मिटिंआव थांदोंमोन जोंनि नामाबो फैदो बे 25,000 नि चेकखौ जोंबो मोनगोन आरोना चेक राननायखौ जोंबो मोनगोन जोंनि नामाबो फैदो ओमफ्राय जोङो दाख्लैबावै बे मिटिंआव थांदोंमोनब्लाबो माने चेकखौ मोनबोआखैमोन आरो ओमफ्राय नै सालबारियाव जाबावदों आरो मिटिंआ ओमफ्राय बेयावसो जोङो मोनदों बेयावबो खावसेफोरा मोनाखै आरो खायसे ग्रुपफोरा मोनाखै ओमफ्राय जोंनिया मोनदों ओमफ्राय जोङो दिनै बेखौनो सेफाइनो सुरपेटायाव थांदों आरोना 25,000 नि चेक सेफाइनो सुरपेटायाव थांहांदों ओमफ्राय नायलांबाय थादों होमबा लोगोफोर भिडिअखौ आं दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय आङो दा ओंखारनानै थांसै आरोना एसे रेडि जाखाबाय नै थांनो थाखाय नै लोगोफोर फैयै फैयै मोनफैबाय जोङो दायो सुरपेटा दा गारिनिफ्राय ओंखारनानै डाइरेक्ट बेंकआव हाबहैखानोसै नै बेंकआ बेनो सुरपेटानि बेंकआ जों जेनेबा ग्रुपनि फैसा लांफैबाय थाग्रा बेंकआ बेनो आरो बेयावनो लांफैयो जोङो सिङाव हाबहैनोसै दायो नै बिखिजा आङो चेकबुकखौ लानानै नेगासिनो आरोना मानसिफोराबो जादोंआनो दिनैनो ओमफ्राय बे फारसेखिजा माबा माबि लिरगासिनो आरोना नै दानिया न'आव थांफिननोसै लोगोफोर ओमफ्राय चेकबुकखौ होना गारबोबाय आरो 10 दिननि उनावसो फैसाखौ लायनो थांफिनसिगोन जोङो माने दिनै मोनथ'वा दैयाव गोलैलाङासै दासो फैदोंमोन खोमा संनो गारियालाय nuyauso babai nubai babu ko nubai ay nu babai nuyauso nay noi ay na babai na ay na này vô này vậy babu ko nubai ơi này lấy bạn नैबेयाव गनकपारायाव फैसा दहनग्रा बेंक फिसा दं आरो बेयाव फैसा दहननो फैदों आरो ओमफ्राय माथो मानसिफोरानो गोबांथार नेनोनो हानाय नंला ओंखायनो थांफिननोसै जोङो ना एबार मोनफैफिनबाय सालबारि आयौहा नै बेयाव सा लोंनोसै एबार Babu, ito jalan nang ba?
Cái gì vậy? Kêu. Phui. À. Ayo. 사과 능나 가야. 됐어. नायनायाव मोनफैफिनबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैना जोंना खामानियानो जायासै एक्सिडेन्टसो नुबोबाय लामा ससेयाव ओमफ्राय जा गिखाबाय जोङो एक्सिडेन्ट नुनानै माने जोंनिया फैसा लायनो थांनाया फैसाखौबो मोनबोआसै आरो ओमफ्राय आङो पासबुकबो बानायनो होदोंमोन जोंनि ग्रुपनि पासबुक ओमफ्राय आंनि पासबुक बेखौबो मोनबोआसै खामानियानो दिनै बोरैबासो जाबाय जोंना एक्सिडेन्टबो नुबोबाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय